मबाइलखौ नांला नामा नोंलाय मबाइल नाङा जायो माथो होनबालाय दाबो जाया दे होनै हौवा सासेखौ हाजोब्बाय आं इसर माबोरैहाय मानसियालाय दे होनबाबो जाया दे होनबाबो जाया मबाइलालाय बेसे जाखो आंनियालाय चार्जआ दं दे थौ फैहाय माबार इसर ओरैबायदि लेंथिंबाय थानांगौ ओरैबायदि लेंबाय थानांगौ इमान लेजि ओंखारनायाबो आंनिसाय गोबाव दिनै ओमफ्राय आरो गारि दिहुननायल'नो एसे गोबाव आथुरबाथाय बिराद गोबाव खालामबाय थायो इदिहाय इयो आथुर जादो थ' नोङा इयो थाथ' आं माबा मोनसे भिडिअ बानायहांदो नो मबाइला माबा दिनो आंखौसो ओंखार मानसिया ओइ बबेथिं मोजां नुगोनबा हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबोथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा दा जोङो मोनसे जायगायाव थांग्रोनो नागिरदों आरोना आथुरथार एकदमबारे होमबाबो भिडिअखौ लानानै दोनखानोसै होननानै नै दायो लामायाव फैनानै लाफैबाय आरोना थांनो ओंखारबोखाबाय नालाय ओमफ्राय मेन खोथायानो जाहैबाय मैया जे आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना आंनि दख'ना एसे फिसा फिसौ शपिं खालामनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन ना बेयावहाय सोरबा सोंहरदों आरोना दख'ना फास्रा ब्लाउस बेसेबां लानाय आब' होननानै सोंदों सोरबा आगैमोना ओमफ्राय बांसिनानो बेनो आरोना कमेन्टआ मैयानि भिडिअआवहाय ओंखायनो आङो माने बे भिडिअखौ लाबोबाय आरोना नोंथांमोननो बेसेबां लादों बा बेसेबां दामनि दख'नाया बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना सोंबाय नालाय नोंथांमोना ओमफ्राय बिनि सिगांनो आङो मोनसे जायगायाव थांग्रोनि नोंथांमोना नायलांबाय थादो लाबोनो लाबाय माखौ मिनिदों नोङो ओमफ्राय इदि मिनिबाय थानाङा दे आं होननो रोङा इदि मिनिबाय थाबा ओमफ्राय नै लोगोफोर दिनैहाय आङो आइनिखौसो गानदों आरोना नै आइयानो खनसेबो गानाखैमोन ओमफ्राय आङो गानबाय आरोना बिनानै आं खनसे गाननोसै दे आइ होननानै ओमफ्राय गानलां होननायखाय गानबाय आरोना आङो माबायदि नुदोंबा मोजां नुदो दे खानाया दिनै इदि लाबजाला इदि लाबनो नागिरबाय थायो ओमफ्राय खानाया खान्दा जाबायना खान्दा हास'ना लानानै दा इथिंबो ओरै लाबजाया नुदोंना मोजां थांसै दायो थांग्रोनोसै दे जोङो लोगोफोर नाङा सिथा रायबाय थानाङा आंखौ इयाव गावासो गोबावसिन जायो ओमफ्राय आंखौसो रायबाय थायो आरोना लोगोफोर इयो लेजि होननानै माबाहाय लोगोफोर जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना मोनसे जायगायाव माने खोन्थाखानोसैहाय आङो ना जोङो आदा बाजै मोनहानाव थांगासिनो आरोना आदा बाजै मोनहानाव दा थांबाय थानोसै ना मा बुङो नोंथां अबे मोजां इयो गुदुं दे इखौ हर होमबालाय आया आदा सं इयाव न' दे सानैजोंल' सोरबा नों सैथां मोनायाव ओइ बाजै आदा थाथ' दे थाथ' नै स्कुटि इनियावनो होबायमोन आं मना मनिनो बै माबाया मेथाइखौ इयाव लाजागोन खोमा माबा सिङाव ना हेलमेटावनो लाबाय थ' होदो होमबालाय हो सेफायाखै खोमा सनना दंबावो खोमा दिनै नै इयाव फिल्म खिन्थिगासिनो मैयायो बर'नि थै नायखांबाय आरोना लोगोफोर जोङो दाखालि थैसाम तुखौ नुवासै आरोना अखा हानानै नायनो होनना फैदोंमोन बेखौबो ओमफ्राय मैया बर'नि थैखौ नायफैबाय आरोना नै बेयावनो खिन्थिदोंमोन दा हराव मा खिन्थिगोनथाय दाहाल दंबाथाय आं नायफैनो गोसो दङ आरोना नायफैगोन ना नायफैया नोंलाय दाहालखौ नायगोननो बा आंनि हासबेन्डनि फेभरेट एक्ट्रिसा दङनो आब' हेलेनाखौ बिराद मोजां मोनो बियो आंना हासबेन्डआ बिनि फेभरेट आरोना बियो ओंखायनो नायफैगोन जाहैबाय आंबो मोजां मोनो आब' हेलेनाखौ ना दे दायो दंबाथाय नायफैनोसै ना दाहालखौ अखायाबो एसे दोमैलुलु जादों अखा हायाबा हामगौमोन
लोगोफोर जि मोजां जाखादो थाबो जोबबाय माबा मा होनोमोनलाय बैयो सिबिं ना मा होनोमोन जिउ ओइ हासुनोनो ओंखारलायबाय नोंहा माबा दे माबार फै फैयाखै दे जि मोजां मोजां गाथा फोनानै दोनदों गाथा होनोना सिबिं होनोमोनलाय बेखौ लामानिया इयाव फोना दोननाया ग्लब ग्लब जासोगारदों मोनफैबाय जोंहा नै बाजै मोनहानाव आदा मोनहानाव सा लोंसै ना गोमाबायबा दा नोंहाबो बोरै हास'गोन नों लेखले दालाय नै जोंहा बाजैना गद्रेसानो साबियानो खोमाबाय नोंगौ दा हाखावनोसो नागिरबाय दख'नाखौनो हाननो हायाखै जाहैबाय फांसेया जि गोदो गोदो नैयाव इयाव ओंखायनोथ' नोंखौ बांसिनानो इदिनो दोननाय नुयो आं माबा साबिखौ होलांनो थांनो गोमाबायनो ओमफ्राय दा नानियानो लानानै अबेबा खोमाबाय खोमा दे नोंनियाव दंथ'यो आं अनखांस्रिजो हा साहा लोंखांबाय आरोना लोगोफोर थाब थांनांगोन जोंबो आलासिबो फैनो नागिरदों नालाय दसे जथ'नोसै आं नानियाबो उन्दुनासो दङ नै आनै सनाया आंनाव अन्थावथावनो उन्दुनानै दङ उनथिबाथाय दा एकदम बिमाया आया उनथिबाय सना नोङो आयै आइ सना आंनि आनै सना आनै मेथाइ लाबोदों आङो सना मेथाइ जादे माया दोनदो दे मेथाइ जादे सना दे साबि गोमानानै लसथ' र' जारलाहाय बायनो होनबा बायनो हायाथ' जों सानैखौ मालाय एखे एखे नुयोनो सिगाङाव ब्लग लाबोबाय थाबाथाय होनोमोन आरो एखे एखेथार बिबाजै बायदि नुवा बिब' बिनानाव बायदि बिब' बिनानावमोन दे बिबाजै माने होनलाय हामजोबदोहाय आङो मानसिया एसे हामदो खिन्थु साफा जादो गुफुर जादो एसे जाबाय दे जाबाय दे नो ओमफ्राय नै फिसाजोआ खिन्थु बिफानिसो लादो दे जोंहा अनखांस्रिया आदानिसो लादो रामजानोसो नागिरदों नै बिमाजो आदानि लादों आरो ना नानिया जोंहा अनखांस्रिया बिफानि एसे लादों खोनादों गारि सिङाव सोनानै ला मनाखौ बाजैया बेसेबां ओंखाम जानो लुगैदोंमोन गाबोनो ओंखायनोथ' फैनाय जाबाथाय फैनोसै फैनोथ' गोसो आंबो सानजौफुआव आलासिफोर थाबा जोंहाबो दे फैथांसै बेलासियाव दसेबाबो नुजाफैनोसै ना लाबाय ओमफ्राय दख'नानि प्राइसखौ मिथिनो लुगैदोंमोन नालाय दख'ना फास्रा ब्लाउस बेसेबां होननानै सोंहरदोंमोन नालाय मैयानि भिडिअ'आव ओमफ्राय दा बेखौनो बुंनो थाखाय आङो नै बुंनो नागिरबाय आरोना मिथिनो लुगैयोना बयबो एसे मिथिनानै थाखाबाथाय बायनो थाखाय सहस जायो जायफोरा जोंफोरबायदि न'खरनि नङा होमबा ओमफ्राय दख'ना फास्रा ब्लाउस गासैजों 1700 लादों आरोना ब्लाउसआ बिजोंथ' नोंफाखाया नालाय एक्सट्रा बायनायसो ओमफ्राय बे ब्लाउसजों ओमफ्राय दख'ना फास्राजों गासै 1700 लादों आरोना नैबे नङा दे लोगोफोर नैबे आइनिसो ओमफ्राय आंनिखौ मैयानि भिडिअ देखायखादों नायखांनायफोरा मिथिखाबाय जानांगौ आरोना दा बेनोमोन आङो ब्लाउसआव 300 दख'नायाव 1400 ओमफ्राय दख'नायाव 1400 टटेल 1700 आरोना ओमफ्राय बेनोमोन आरो नोंथांमोना मिथिबाय दिनैहाय मैया आं भिडिअ लाबोदोंमोन नालाय दा बेखिनियावनो दोनथ'नोसै ब्लगखौबो बाय बाय।